खुलुमबाय रायजोफोर दिनैनि बे फुंबिलि समाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननि बयनिसिमबो जासिग्रोनाय थाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ नायग्रि नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलावहाय आरोबाव बरायनाय थाबाय। दिनैनि मेन बुंनांगौ खोथाया जाहैबाय जे थांनाय समफ्राव सिगांनि भिडिअ आङो होबाय थादोंमोन जे थाबोनाय माखासे एक्स-एनडिबि जाय बिथांमोना दिनैहाय सेन्ट्रेल जेलाव दङमोन बिथांमोननि थाखाय दिनैहाय मोनसे रंजाथाव एबा दिनैहाय मोनसे खुसिनि दिन जोङो बेखौहाय जोङो बुंनो हायो आरो बेनो जाहैबाय खुसिनि दिनानो जाहैबाय जे थांनाय समाव जेरैबायदि जोङो सिङाव थांनानै बिथांमोनजों जों रायलायदोंमोन आरो रायलायनायनि गेजेरजोंहाय डिसिसन फैदों जे बोसोर गोदाननि नामाव एबा क्रिसमासनि नामाव एबा जोङो नोंथांमोनखौहाय जेबो खालामनो हायियावहाय जोङो नोंथांमोननि थाखाय बोथिसे ओंखाम जानो थाखाय जोङो जेसेबां खरस थाङो होननानै गुवाहाटियाव थाग्रा एक्स-एनडिबिफ्रा दिनैहाय गावजों गाव कालेक्शन खालामलायनानै आरो बेयावहाय दिनै साक्सेसफुलि दिनैहाय मावदों। स' बेनिखायनो आं खावलायदों जाय बिथां बे हाबाफारिखौ मावदों मिस्टार अनिल मोसाहारी बिथाङा जाहैबाय गुवाहाटिनिनो। स' बिथांनि दैदेननायाव एनडिबिफ्रा हरजोबनो हायाखैब्लाबो माखासे एनडिबिफ्रा दिनै माखासे सुबुंफ्रा दिनैहाय बिथांमोननो जानो थाखाय आयजन ज' खालामनो थादों। निस्सय गोजोननाय मोनदों आरो खुसि आरो बिथांखौबो जों धन्यबाद होनांगोन जे बेबायदि गोजां बोथोरनि समावहाय एबा मोनसे रंजाथाव बोथोरावहाय दिनैहाय मा होनो नों आं बां रंजायालासेनो बिथांमोनखौबो जोङो खुसियै दोननो थाखाय बेबायदि मोनसे हाबाफारिनि थाखाय बेखायनो आङो बहुत रंजानाय मोनदों आदा अनिलनि बेबायदि खामानि मावनायनि सायावहाय आरो दुखुखौ मा बुंबावनो सिङाव थानाय जाय बेक्तिफ्रा बिथांमोनासो मिथिगौ आरो आसा खालामदों बिटिआरआव थानाय आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बिथां गासैबो नोंथांमोनखौहाय आङो खावलायदों गोजां बोथोरनि नामै एबा माबा मोनसे बोथोरनि नामै एबा थान्दा सिजननि नामै बयबो गाव जि हायो गावजों गाव गरसे गरनै जि हायो गावजों गाव गरसे गरनै कालेक्शन खालामलायनानै जेन' बिथांमोनखौहाय नायहैनायजों लोगोसे बिथांमोननो माबा मोनसे होबोनो हायो नामा अब्ला जिउआव जोबजासे बिथांमोना खुसियै थागोन। दिनैनि गेजेराव आंबो नुजाथिनो थाखाय आङो बेबायदि बाहागो मोनदोंमोन नाथाय सहैनो हायासै माखासे समनि गेजेराव। अब्ला जोङो मा मुवाफोर लादों जों नायनि दै बोरमाया बेसे गेदेर आरो बोरमा मा खायद'फोर हैगोन आरो बिथांमोनानो बे बोरमाखौ लाना थांदों आरो बिथांमोनानो सिङावहाय लांनानै बेखौ बानायनानै जागोन। स' बिदिब्ला जोङो नोंथांमोना ससे सम नायनो আমার ঘৰতে আছিল এইটো হয় নেকি গেছি দিলো এইটো এইটো খাসি মানে খাহি কৰি দিছে একবারে লুলো দুটা আছিল না কলা কলাকে অলপ টাকরা মাল আনছে নাই লিখে না তলত দি তলত সাড়ে 15 সাড়ে 16